हरैथोमोन मोसौ बेयावहाय अमा बेदर आरोना बयनिबो फेभरेट अमा बेदर अमाखौलाय सोरथो बाद होनो हायोब्रा ओमफ्राय ट्राइबेलफोराथ' बेखौनो बांसिन मोजां मोनखायो नालाय बे हाजोनि गय नालाय हाजोनि गया एसे फिसा फिसा जायो आरो इसको कैसे बेचते हैं चार चार करके लंकानिफ्राय आमइ माने मेघालया बर्डार वेस्ट कार्बि आंलंनि लास्ट गामि बिसिम सहैनोबा बोरै मा थांनांगौ ओमफ्राय बासफोरा बोरै ओमफ्राय बेसेबां बास सोलायनांगौ ओमफ्राय भाराफोरा बेसेबां ओमफ्राय लामाया मोजां नंगौना नङा ओमफ्राय थांनो हारसिं थांनो मोजां नंगौना नङा बेफोरखौ आङो बे भिडिअआव देखायगोन थ' जोंनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै खुलुमबाय मोजां हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अनाय रिसिबिनायखौ नोंथां बयनिसिम जासिहरनाय जाबाय लंकानिफ्राय आङो बिनिफ्राय थांगोन हामरें ओमफ्राय बिनिफ्राय बे लांयिं जेराव बर' गामिफोर दंना बेफोरबो एसे खाथि जायो आङो हरै हामरें थांनानै फैनानै हरैजाय थांगोन आरो बर' गामिखौ एक्सप्लर खालामगोन थ' दिनै आङो थांगोन हामरेंसो नालाय थ' बिनि जार्निखौ आङो देखायगोन आरो लोगोफोर आङो लोगोनि न'निफ्राय ओंखारबोबाय दायो आङो थांगासिनो लंकानि बास स्टेन्डआव आरोना जेराव ओमफ्राय लंकायावहाय बे कार्डफोरा बिराद खम दाम आरो माने बिसना ओमफ्राय सफा माबा माबिफोरा नै दखानानो दखान दंजोबखायो माबानि बे कार्डनि आरोना बेनिखायनो बेयावहाय बिराद खम नै लोगोफोर सफैबाय बे बासानो थांगोन ओमफ्राय थांसै आरो बेजोंनो नै माबाया लंकानि ओमफ्राय बासाबो एसे गुसुंसोलै नै कार्डम माने जादों खुलुमबाय आरोना वेलकाम थ' सिङाव हाबसै ओमफ्राय जिरायसै बेयावनो जोंनि बासा खारसिगोन दायो ओमफ्राय नै आंनि बेगखौ गोजौआव बरिया उल्थायैनो थिखोना दोनबाय दायो थांसै गुवाहाटीनि सिटि बास बायदिसो मोनलायलायबाय आङो थ' जोङो सफैबाय खेर'नि चारियालि बिनि सिदा थांबानो उमरांस दायो जोङो थांनांगौ राइट साइडआव आरो थ' बेनो जादों कपिली दैसा ओमफ्राय बे दैसाखौ बारनानैनो नै कलेज सिनियर सेकेन्डारि बेफोरजों लोगोसे नै गामि सिं थांबाय ओमफ्राय हाजोनि गेजेर थांबाय आरोना नै हाजो सेर ओमफ्राय हाजोनि गेजेर ओमफ्राय जा बरियाखा ओमफ्राय नै कार्बिफोरना अफिसनि माबाफोराव बे आर'नाइयाव जेरै आगर थायो नालाय बिदिनो कार्बिफोरनि आगरा बिदि आरो लोगोफोर दायो सफैबाय बेनो जादों दंखाम ओमफ्राय जोङो फैदों बे साइडनिफ्राय नालाय दा बे हरै सिद्दानिफ्राय जुदि फैयोबा माने हजाय साइडनिफ्राय आरो ओमफ्राय बियो सोर जाखोथाय ओमफ्राय बिथिं थाङोब्ला बैथालांस आरो बैथालांस बे आदैखौनो सोंसै दां अच्छा अंकल ये जो मूर्ति बनाई ये किसका है थोंग ये क्या बहुत वो था सिपाही था अच्छा ये कार्बी लोग का है ना थोंग माबामोन आरो मामोन आइदै बिरमोन आरोना थं बिर नै लामाफोरा बारा मोजां नङा लामाफोरा बिराद गाज्रि जाजोब्बाय बेयावहाय ओमफ्राय बेबो मोनसे कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल गोग्लैयो आरो जेनेबा कार्बि आंलंआ ओमफ्राय जोंना बड'लेण्डना लामाफोरा बिराद साबसिनलै रायजोफोर नुबायना ओमफ्राय बिनि लामाफोरखौ नायलाय अबस्थायानो गैया कार्बि आंलंआ अबसे गिदिराबो ना वेस्टबो दं इस्टबो दं नालाय ओमफ्राय अब्लाबो जियानो जाया माने बड'लेण्डनि लामाफोरजों हाया आरो थ' बिदिनो आरो धर्ज हमनानै गामि सिं हाजोनि गेजेर थाङै सहैबाय हामरें लोगोफोर फाइनेलि सफैबाय बेनो हामरें ओइलाय एटिएमबो दं माथो फैसालाय दंना गैयाब्रा आंनालाय ओमफ्राय बे बासजों थांसै आरोना हायदै खयथा जाखोलै 3:30 जाबाय ओमफ्राय थांनांसिगोन आरो हरै बेसेबां टाइम नांगोनथाय 2 घन्टासो नांगोनदां बेयावनो सोंसै र'
घंटा नहीं नांगोननो उफ नै नै दे पालेट होटेल हामरें बेसेबां टाइम नांखोथाय बारा गोबाव गैला आमि सहैनो ओमफ्राय नै 5टा जाबाय 5टा ओमफ्राय बेनो जादों लांहेम्पि ओइलाय लांहेम्पि आरोना ओमफ्राय बेजों थाङोबा ना माबायाबो बारा गोबाव गैलानो शिलं मेघालया बर्डार आरोना र' हायोबाथ' थांगोन हरैजाय बारा गोबाव गैला सफैबायानो ओमफ्राय बिसोरलाय मा मानसि जाखोरा बिसोरथ' कार्बि नङा दां ओमफ्राय नै नायदो दखानफोरा मोजां मोनगासिनो मानोबा सफैबायना ओमफ्राय नै बासनि नामा रनजानपं माथाय बिनि ओंथिया पहुंच गया है हमारा दोस्त मिस्टर फ्रेडरिक हाउ आर यू आई एम गुड थांसै दायो ओ वाओ क्या बात है चलो यही है आमी का मार्केट और ये फ्रेडरिक इधर खुलुमबाय रायजोफोर बोलो खुलुमबाय मोजां दायो साहा लोंसै आरोना बेयावनो मा मोनजायो जिरायसै लोगोफोरथ' बे आमिनि बाजार हाथायखौनो एसे नायसै आरोना आंनि हाथायखौलाय बेसेथो नायबाय थानो They are penar. I mean they are khasi. Brang and came to see. अच्छा तो बेनो हाथाया आरोना आमिनि हाथाय नै दाथ' जोब्बायानो बाजारा प्राय अभी तो जा ही रहा है ना चलो देखें क्या क्या है अंधेरा हो रहा है अभी वाह ये वाला क्या चीज है फिर ड्रेस का तो थोड़ा सेम ही है वो खासी और कार्बी का ना लेडीज का अच्छा वहाँ पे मिक्स हो गया ना जोब्बायानो प्राय मार्केटा मानोना दायो 5:30 जाबाय नालाय ओमफ्राय नै दायो नै पेकिं खालायगासिनो और Assam people are getting banned, but whereas here beef is the most delicious meat here. अच्छा Beef and you don't all know. We get here. अच्छा But now I think almost over ना यहाँ पे सुखान मछली हुआ ये तो सुखान क्या है पता नहीं सुखान मछली वाह क्या स्मेल है और दारू भी मिलता है क्या all mix और this side because Khasi people are more no all these are for दारू का अच्छा ये देखो दारू का गिलास पी के छोड़ दिया है ओमफ्राय बेदरा बेयावहाय नै गिदिरखौबो मोनो आरोना गिदिर माने मिथिदों दा जेनेबा मोसौ बेदरखौबो मोनो आरो बेयावहाय ओमफ्राय बिसोरनि खोथा बिसोरो जायो नालाय थ' बेनिखायनो बिसोरो गोदायो आरोना किल'आव बेसेथाय ओमफ्राय बेफोरावथ' बिसोरो हनै लोंनोबो हायो आरोना माने लोंगासिनो हरैहाय बेफोरखौथ' बारा देखायला आङो हरैथ'मोन मोसौ बेयावहाय अमा बेदर आरोना बयनिबो फेभरेट अमा बेदर नै नायदो अमायाथ' अमा जेरावबो सोलिखायो ओमफ्राय बेयावहाय ब्रयलारफोर आरोना ओमफ्राय बेफोराव ना अमाखौलाय सोरथो बाद होनो हायोब्रा ओमफ्राय ट्राइबेलफोराथ' बेखौनो बांसिन मोजां मोनखायो नालाय
बा खिराखौ नायना बिराद गिदिर खालाय थाइबेंआ बाप रे खीरा बहुत बड़ा है नहीं बेफोरनो आरोना बाजारा मोजाङानो अबसे आइ लाइक इट ओमफ्राय बेवहाय नायदो बिसोरबो दङ आरोना एसे माबा गोलावफोराबो बे हाजोनि गय नालाय हाजोनि गया एसे फिसा फिसा जायो आरो इसको कैसे बेचते हैं चार चार करके संतली आरफा किस हिसाब से बेचते हैं अच्छा 5 में 20 ये वाला 420 टका ये थाइब्रैयाव 20 थाइबायाव 20 आरोना मोजांथारलै ओमफ्राय दाथ' बिसोर बिराद बेनिफ्राय हाजोनि मा होनो बे गयफोराथ' फिसा फिसायानो जाखायोना ओमफ्राय नै बेबायदि बेयावहाय मा होनो माबानानै लांसिगोन आरो बानानै माने उनथिं बायो नालाय बिदि बानानै लांसिगोन आरो जोंबो ओंखारबाय बेनिफ्राय बे एसे टाइमावनो सफैबाय आच्छा बेजों दायो थांसै जोङो भिउ पइन्टआव एसे बेरायहैसै आरो बे आमिनि बाजारखौबो एसे देखायबाय हनै फैयै फैयै हनै सिख्ला सासेसो समायना नुहरबाय आङो गोसोखौथ' एसे हान्थि मोनबाय ओमफ्राय नै गारिखौ नायना गारिया खाथ्राखा ओइलाय नै सलिदथार गारिया नाम्बारानो गैला एसे भाई Yes. Hi, hello. Stone is there. Oh, this one. Achha. For this one also. Wow, क्या बात है. लोगोफोर दायो आङो दङ एखेबारे बर्डारावनो मानोना बे हाजोनि एसे हरैनो जाबाय माबा मेघालयानि ओमफ्राय बिनि बिथिंनो जादों आसाम आरोना माने कार्बि आंलं ओमफ्राय नै नायदो हरै जेनेबा हयलाय मेघालयाफोरनि न'फोरखौ नायहरदो हनै नै सानाबो हाबसिगोन कत बरिया बिराद बरिया मोनखादोंलै बेवहाय सलिदथार जायगाया आसाम द लास्ट भिलेज बेनो आरोना लोगोफोर दायो फैबाय लोगोनि माने फंबायनि न'आव ओमफ्राय दायो जोङो जागासिनो नासपति आरोना नै बिसोरनि न'निनो बियो ओमफ्राय नै जागासिनो पुरा नेचारेलखा ओमफ्राय माने अर्गेनिक आरोना ओमफ्राय बिराद बरियाखा टेस्टआबो बाजारनिफ्राय बिराद साबसिन